थामजिबाथि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ मिरुआरियै दुलारा बर' फरायसा आफादा दिनै धेमाजि जिल्लानि एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुङो। हाबाफारि बायदियै फुङाव गोथार आर'जखौ जागायनानै फिरफिलाखौ ससे बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया आरो सुजित नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजेनो BKWSनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिया। मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बर' माहारिबाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिहोमानि सायावबो गेवलां सावरायमेल जायो। बे सावरायमेलाव बाहागो लायो BKWSनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'खौ लाफानानै गोबां मानगोनां सुबुंफोरा। लोगोसे बाहागो लायो जायगानि गोबां सुबुं आरो फरायसाफोरा। 1987 मायथाइनि 2 मार्चआव दुलाराय आसाम नाङै बड'लेण्ड सोमावसारनाया जागायदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आरो आसामाव थानाय सेरखाय बेरखाय जानानै थानाय जिखि जायगायाव जिखि थासारियाव थाया मानो बर'आ बर' हिसाबै जाथि हिसाबै माहारि बादखौ लानानै गाननाय जोमनाय राव हारिमु थुनलाइ जोंनि गासैबो बिथिंखौ सोलोंथाइ रांखान्थि आरो राजनितिक अधिकारखौ जोङो मोननांगौनि थाखाय जोंनो मोनसे खुंथाय नांगौ आरो जोंनो मोनसे बेंखनथायनि गेजेराव जोंनो आलादा रायजो नांगौ। जोंनि बे रायजोआव जों गावनो सासन खालामगोन, गावनि जौगानायनि हा हुनि मोनथायनिफ्राय लानानै थांना थानायनि गासैबो बिथिंखौ जोङो रोखा खालामनानै लागोन। बेबायदि मोनसे मिजिं आरो थांखिजों बेबायदि मोनसे गिदिर उद्देश्यनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट आरो इउनिटि थ्रु स्ट्रागल बड'फानि जे माखासे पपुलार स्ल'गाननि गेजेरजों बुहुमाव थानाय बर'फोरा मोनसे रेनेसां मोनसे जांख्रिखांनाय बे थासारिया फैदोंमोन आरो बे जांख्रिखांनायनिफ्रायनो दिनैसिमबो बर' माहारिया बर'नि माहारियारि आफादफोरा बर'नि सानसुमै मेलेमजिबिफ्रा थुनलाइ सोरजिनायाव लिरनायाव गोदोनिफ्रायनो दङमोनब्लाबो आरो लासैनो बांसिनै जोङो लिरनो हानाय दिनै बर' रावखौ 90 सेडुलाव जायगा मोनहोनो हानाय आसामनि सरकारि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनो हानाय आरो बे सोमावसारनायनि माने आन्थोरजयी थासारिनि गेजेरावनो जोङो BSc मोनसे सुक्ति मोनबाय, BTC मोनसे सुक्ति मोनबाय, बिनि उनाव BTR 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बे BTR सुक्तिनि गेजेरजों BTR बे ओनसोलखौ फुवारनानै गिदिर खालामनाय आरो बिनि पावारखौ बांहोनाय आरो BTRनि बायजोआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हा हु रांखान्थि समाज बेबस्था राजनितिक अधिकार बर' मानसियानो बर'खौ सासन खालामनानै मोनसे सेटेलाइट माने एडमिनिस्ट्रेशननि सिङाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो मोननै काउन्सिल जोङो दिनै दानानै लानो हाबाय।